लोगोफोर दायो आङो दै होनोसै खोबहाबनानै दोनदोंमोन बोखारनानै दै होनोसै एरनानै एसे खामहांबाय खामदों एसे बरिया दै होबाय लोगोफोर नायलांबाय जोंना ना फ्राय गोथांसै लोगोफोर जाखावनोसै गोथाव गोथाव लोगोफोर जोंनाव मा दं नायला आं देखायजोबगोन जोंनि जाग्रा आइटेमफ्रा नै फारसेनिफ्राय दं खोन्थालांगोन आं नै बेयाव बानलु दङ नै बानलु मैथा दङ फान्थाव दङ बेयो फान्थाव दङ नै कबि दङ बिलाथि दङ टमेट' दं दुन्दिया दङ आरो नैबेयाव मा दं नायबावनि र' बेयाव जेबो गैला बिराद फाग्ला जाखायो जोंना गोथाव जानांगौ लोगोफोर गोथाव देहाफ्रा थिग जायो मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालाम लोगोफोर फ्राय होखावदो जानो अरे बाब नै साराय जानखाबाय होथारदो नैबेयावबो नाबो एवबाय मोनांसिगोन नायाबो एसे नांबावगौ ओंख्रियाबो गोदौबाय दालि सयाबिन आलु दं बेयाव झुल ओमफ्राय नैबे ना फ्राय गोथाव जानांगौलै लोगोफोर गोथाव